15 বছৰলৈকে এই বদলেন শাসন চলাব আৰু ৰাইজৰ উন্নতি শান্তি আৰু প্ৰগতিৰ কাৰণে মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰ 15 বছৰৰ কাৰণে চিফ হৈ থাকিব। सारखौ जोङो बिटिसिआव खनसेबो चिफ महरै जों मोनबाय। आं एक्जेक्टलि बुंनो हानाय नङा दा आं बेखौ फाइनाल मोनथ'वाखै। मोनानि बदे थानाय नङा नामा दङ एसे खस्थ' जादों माने समायखौ खम मोनबायना होमबाबो बिराद खस्थ' मस्थ' बानायबाय थादों दिनै मोनानि बिथोराव जोबनांगौ बियो आरो जोंथ' माने नुबाय थादों बयबो माने खुसि बयनिबो मोखाङाव रंजानाय मोनसे फैदों आरो बेनो प्रमाना आरो 28टा जों एबसलुट मेजरिटि 28टा खम खोथा नङा बे खिन्थु दे गतिके मोजाङैनो जागोन गाबोन आरो जों जायखौ लेंहरनांगौ लेंहरजोब्बाय मथा मथि आरो बे बिभिन्न काउन्सिलनि हेडफोरखौ जों लेंहरदों जेसेबां काउन्सिल दं आसामाव आरो त्रिपुरानि राजा बिथाङाथ' फैगासिनो दं अलरेडि मिथिबाय जोङो आरो मेइन आलासियाथ' मिथिगौ बयबो खोनाखाबाय दिनै गभर्नर सार थागोन चिफ मिनिस्टार थागोन चिफ मिनिस्टार सारजों लोगोसेयैनो बिनि केबिनेट जिथु दल गासिबो फैगोन बायदि होनहरदों केबिनेट मन्थ्रिफ्रा आरो एमएलए फोर थागोन जोंनिफ्राथ' थाखाबाय आरो माने बिर'धि दलपति देबब्रत शइकिया ना बिथाङाबो फैगोन होनदों लेंहरबाय जोङो आरो बिर'धि जोंनि माखासे लिडारफोरखौ जों लेंदों मथा मथि रावखौ बाद होआखै बयबो थागोन गाबोन बे मोजां दिन आरो भट टेकिंआ बधय चिफ सेक्रेटारियानो एडमिनिस्ट्रेट खालामगोन 10 जनसो इएमखौ गाबोन होग्रोनाय जागोन माखासेखौ नायनानै उनाव खालामनाय जागोन आरोखि बेबायदि जोंनि प्लेनिं हानायाथ' आंथ' बारा थोनाय बायदि नंबावाखै दाबो जेनेबा गसंनानै थानांसिगोन एसे माने जिबायदि फैनो नागिरदों जेरैनिफ्रायबो जायगाबो फिसा जाबायना जागोन एडजास्ट जागोन बेबायदि प्रग्रामथ' जाबाय थायो जोंनाव बेजों लोगोसे हाबाफारि सार माबायदि हारिमु आयदा माबा माबि बेफोरबायदि थागोन मोननैसो मोसानाय मानाय थागोन एसे आरो जोंनि कालसारखौथ' जों देखायनांगोन ना बाहेरानि आलासिबो थागोन नालाय जोंनि कालसारखौ मोननैसो आइटेम दोनदों जोङो बेखौ खालामगोन आरोखि मोनानि हाबाफारिबो दङ मोनानि हाबाफारि आं एक्जेक्टलि बुंनो हानाय नङा दा आं बेखौ फाइनाल मोनथ'वाखै मोनानि बदे थानाय नङा नामा जे जोंनि रायजो राजानि मोनसे हप एसपिरेसन आरो जिहेतु बिटिसि जे सालायनाय जे खुंथायनि महर जा मोनसे अबस्थायाव थांदोंमोन पावार एन्ड फांसनखौ लानानै थ' रायजो राजानि जे मोनसे लुबैनाय हास्थायनाय बादि बिपिएफआ मोन 28 जे देरहासार जानो हादों बे जोंनि थाखाय ग्रेन्ड मोनसे भिक्टरि दा बेनिनो गाबोन जिहेतु शपथ ग्रहण थ' बे शपथ ग्रहणनि थाखाय बेवहाय फुल्लि प्रिपारेसना सोलिबाय थादों आरो बे प्रिपारेसनाव जिहेतु जोंहा हाग्रामा महिलारी बिथांखौ जोंनि सारखौ जोङो बिटिसिआव खनसेबो चिफ महरै जों मोननो थांगासिनो दं नङा जोङो मोनखाबाय आरो बेजों लोगोसे गाबोननि जे मोनसे हाबाफारि बाहाय मानगोनां आसामनि जोंहा गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार आरो लोगोसे गभर्नर सार बिथांमोननि अनगायैबो गोबां माखासे आलासि बहाय नुजाथिफैगोन थ' बेनिनो जे मोनसे बरायनाय हाबाफारि आरो लोगोसे समायखिरानि जे मोनसे हाबाफारि बेनि जे जगार बे सोलिगासिनो दं जोंबो बिपिएफनि वार्कार हिसाबै खुब एक्साइटेड खुब मोजां मोनदों रायजो राजानि जे मेन्डेट बे मेन्डेटखौ जों बिपिएफ हिसाबै मोननानै खुब गोजोननाय मोनदों आरो जों बे समाव रायजो राजाफोरनो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ जों जासिहरो आसल बिटिसिर जिनेकि सरकार আজি আপোনালোকে যেটো প্ৰস্তুতি দেখা পাইছে একেবাৰে উষ্ম আদৰণি মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰক অহাকালি আমি পুনৰ বিটিচিৰ চিফ হিচাপে আমি পাম আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী লগতে অসমৰ মাননীয় গভৰ্ণৰ ছাৰো ইয়াত উপস্থিত থাকিব আৰু আচলতে আজিৰ দিনত কেৱল বিটিচিৰ চৰকাৰে নহয় বিটিচিৰ ৰাইজ বড়োলেণ্ড ৰাইজ আজি উষ্ম উল্লাসেৰে আদৰিব মানে পাই খুব সুখী হৈছে আৰু মই নিশ্চিতভাৱে এই কথাটো ক'ব লাগিব যে মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে কেৱল 5 বছৰৰ কাৰণে নহয় আমি 15 বছৰৰ কাৰণে শপত খাইছোঁ বিপিএফ কৰ্মী হিচাপে আমি ৰাইজৰ সেৱা কৰি যাম আকৌ আমাৰ বিপিএফ 15 বছৰলৈকে এই বদলেন শাসন চলাব আৰু ৰাইজৰ উন্নতি শান্তি আৰু প্ৰগতিৰ কাৰণে মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰ 15 বছৰৰ কাৰণে চিফ হৈ থাকিব मोनलाय दिनैहाय ना गाबोननि थाखाय नामा सोर सोरखौ लोगो मोनखोरा प्रेस मुसाहारि सार ओमफ्राय सरन बर' सार
ओमफ्राय मथा मथि गासैखौबो लिडारफोरखौ ना फ्राय औ देरहानाय जों एमसिएलएफोरखौहाय ओमफ्राय जोंबो थांनायसै दाथ' मा बुंबाय थाबावनो नङा होमबा सानदों बारा बुंबाय थाजाला दा बेनोसै बिदाय गाबोन आरामसे गाबोन सानसे थानोसै सिप गोदान मोननोसै गाबोननि हाबाफारिनि थाखाय फैखाबाय सिप गोदान मोनफिनबावनायसै फुरानाखौनो आरोबाव दा गोदान जागोन गाबोननि दिनाव औ गाबोननिफ्राय गोदान जाफिनसै ओमफ्राय बे अफिसावथ' फैनाया फुरा मोनामग्लुंलायगोन मिथिया नोंसो फैबाय थागोन आं फैबाय थागोनलै नागारा आवगोल हाबाखैमोन नालाय दोनथ'बाय दे